हेलो बर'फोर हुसियार जा लोगोसे एकदम दासो गरम गरम सासे सिखाव सासे हमजादों आरो ना लोगोफोर काजलगाव बाजाराव एकदम ओरैबायदि माने टमटमफोरनि माने बेटारि खावनाय आरो टमटमफोर पाम्पचार खालामनाय बिदिनो एकदम बिराद गाज्रि गाज्रि बुस्थु खावनाय रोंनाय सासे दासो गरम गरम सासे मानसि सिखाव हमजादों आरो ना लोगोफोर जों भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो लोगोसे जोंनि बर' गामि गामि एकदमबारे बिदिनो सना स्किन खालामनाय आरो लोगोसे एकदम मन्त्रफोरजों एकदमबारे एकदम मोहिनी होनानै बिउस खालामनानै सना हरै बिराद लांगासिनो दं आरोना जोंनि बर' गामि गेजेर गेजेर हाबनानै एकदम बिराद गिथाव जाथाव जाथायफ्रा बेनिखायनो मोनसे भिडिअखौ ससे नायलांबा जाबाय आं होनागोन भिडिअखौ लोगोसेयै आरो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव सोंहरनो हागोन बबाव जादों बबाव जायाखै जोंबो मोजाङै मिथियाखै आरोना जेनेबा बे माने सना स्किन खालामनाय होनाया माने जोंनि बर' गामि गेजेर गेजेरजों जागासिनो दं माने सोरनिबा उन्दै गथ'फोरनि सनाफोर थायोब्ला बेखौ माने बामफ्लानानै माने मोहिनी होनानै आरो मानसि गेदेरफोरखौ बिदिनो मोहिनी होना बिउस खालामनानै माने सनाफोरखौ लाङो होनना बुंदों आरोना आं दा मोननै बे सिखावनि आरो बे सना स्किन खालामनायनि माने बिनि मोननै भिडिअखौ आं होनो हागोन आरो भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय सिखाव मोनदों काजलगावआव जायगायावनो खावबावो ओमफ्राय अट'नि बेटारि खावदों मा नाङायनो खावो दे आसो बिराद सिखाव ओंखारखाबाय नैबे बेटारिनिखौ बेनिखौनो दा दाख्लै मालाबाबो बुजाखांनो ना मादों ना हमजायासै साबेसेनि खावखो बियो साबेसेनि खावखो सासे सानै साथामनि बेटारि खावबायनो बियो गथ'बो गोमाबाय थायो नामा काजलगावआव ओमफ्राय बांगाल माबानि मा होनोमोनलाय बबेनि बियो स्केमार आरो माने जायगायावनो मुहुनि होनानै लानानै थाङो आरो बेहायनो सेरफांगुरि बाजाराव हमजादों ओमफ्राय ओरैबायदि सालु मानसिखौ मुहुनि खालामनानै सना सना खुफोजोबनानै लांनो नागिरदोंमोन लामा ससेयावनो बारबाखि नुहरजोबखानायमोन नालाय ओमफ्राय फुनायखौ नुनानै लाबाय ओमफ्राय ओंखारलांदोंमोन बाहायनो हमनानै दोखो दोखो जाबाय आरो सेरफांगुरि बाजाराव बेसेबांनिया आं बेखौनो बुंनो सानोखि दाबायदि समाव जोंनि बर'फोरा जेनेबा दा सिजेननि समावथ' खामानि दामानि बिराद मावनो ओरैनो थाङो आरोना लोगोफोर दाथ' नोंसोर सासेखौथ' सिखाव हमनायखौ नुखाबाय आरो बे सना सिखावखौथ' नुखाबाय जोंनि बर' समाजाव दा जोंनि बर'फोरा गासैबो माने बिदि सिजेन समाव माने जेराव मेरावनो खामानि दामानि मावनो थाङो बेंगलर जा केरेला जा आन्ध्रा जा बिदिनो बिभिन्न खामानि मावनो थाङो लोगोसे न'खराव रावबो थाया गथ' गथायफोरल'सो थायो बिफाफोराथ' थाखानाय जानाय बिमाफोरल'सो थायो नालाय बेनिखायनो हुसियारै गथ' गथायफोरखौ आरो गथ'फोरनि गोदोनाफोराव सेन सनाफोर गानहोदोंबा लोगोसे खोमाफोराव सनाफोर रिंफोर गानहोदोंबा बेफोरखौ माने हुसियार लाखिबानो जाबाय आरो ना बिसोर माने एकदम बिराद माने अट'मेटिकलि मानसिफोरखौ माने बिउस खालामनो हायो आरो लोगोसे मानसि गिदिरखौनो माने बिउस खालामनानै माने बाजाराव माने एकदम गासैखौबो माने सनाफोरखौ बुखुबाय थानायावनो हमजादों होनना बुंदों आरो सेकेन्डआ बेनिखायनो माने आं बुंहरोखि जोंनि बर' समाजनिनो जोंना समाज नङा दै जोंनि बर' गामि गेजेर गेजेर एकदम बेफोरबायदि माने जानोबो हागौ आरो लोगोसे माने गाज्रि मानसि हाबनायफोरखौ माने एसे नोजोर होबानो जाबाय गासै रायजो राजाखौ बुंहरदों माने बिसोरो माने ओरैबायदि माने सोरबा बिदिनो भेन गारिफोर फिसा फिसा लानानै लटारि सिस्टेमफोर माबाना फैना बिसोरनो बांसिन खालामनाय जायो आरोना लोगोसेयै फरासुलिफोर थायो आरो लोगोसे बिदिनो गेसफोर सखाफोर फाहामनो फैनाय ओरैनाय बिराद मानसिफोर थायोना बेफोरखौ माने एसे हुसियार खालामबानो जाबाय आरो ना लोगोफोर आं माने डाइरेक्ट दाउटफोरा माने बिदिनो आरोना जेनेबा दिल्ली मुम्बाइनिफ्राय ओरैबाय माने बिदिनो मोनसे लटारि सिस्टेम माने भेनफोराव माने बिदिनो ब्लेंकेट कम्बलफोर लाना होनानै गामि गेजेर गेजेर लटारि सिस्टेम अट'मेटिकलि गेलेहोना बिसोरनो खालामो आरो माने न'फोराव माने हौवा मानसिफोर थायाबानो बिराद नोजोर लाखायो आरो बेफोरावनो जालांजोबो आरो काहिनिफ्रा गासैखौबो नोंखौ माने आरामसे बिउस खालामनानै आरामसे रेप खालामनाबो थांनोबो हागौ आरो माने ओरैबायदि डेन्जार खामानि मानसिखौ माने मोखाङाव नायबानो सिनायखायो आरो माने ओरैबायदि गिदिर गिदिर अजा आरो इसोर माने दै इसोरनाव माने नों माने इसोरखौ नुबाबो माने नोंनि माबाया गोसोआनो गिदिंखागोन आरो नों जेबो बुंनो हानाय नङा आरो ओरैबायदि डेन्जार बेनिखायनो माने आं बुंहरो दा जोंनि बर'फोराथ' गासैबोथ' हौवाफोरा न'फोरावनो थाखानाय जायो नालाय खामानि दामानि मावनो थांबाय थायो बेनिखायनो बेफोरबायदिफोर फैयोब्ला माने न'फोराव थाबैसो नाङा सोरबाफोर दैफोर बिफ्लाबाबो दैफोरखौ हो आरो लोगोसे माने आखाइ नांलायनो होनाङा आरोना लोगोसेयै नोंखौ एसे दान्थे बिदान्थे खालामबाय थादोंबा गामिनि दैदेनगिरि आफादगिरिफोर दंबा नाम्बार दंबा थाबैनो खानानै हमजाहोनांगौ आरो लोगोसेयै हारसिं हाला रुमफोराव थानाङा न'फोराव थानाङा आरो न'सिंफोराव थानाङा फैयोब्ला न'सिंफोराव हाबना थानाङा न' खाथिनि मानसिफोर दङब्ला माने थांनानै
जमा थाहैनानै माने जमा थानांगौ आरो नङाबा माने बिसोरो ओरैबायदि डेन्जार खामानि स्प्रेफोर थायो बिसोरनाव माने सेरना होबानो मानसिफ्रा गांला बोलो खागोन आरो ओरैबायदि स्प्रे थायो माने बिसोर डेन्जारखा सानना लाखा आरो डेन्जारखा बिसोर मानसिफ्रा ओरैबायदि माने खावनांगौ लांगोन सेस खालामजोबलांगोन धंख' खालामजोबलांगोन आरो आंनि दिनैनि सुंद' बिबुंथिया एसेनोसै आरो लोगोफोर सोरबाफोर गोदानै फैदोंबा आंनि बे चेनेलखौ साबसक्राइब खालामनांगौ जाबाय लोगोसे भिडिअखौ लाइक खालामना हो लोगोसे आङो दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो एन्ड खालामनोसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों